Hey लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय स' लोगोफोर दिनैहाय आं फुङाव मा खामानि मावनो नागिरदों स' बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनानै भिडिअ खालामना दिन्थिनो सानदों। लोगोफोर दायो जोंहा मामाया गाइखेरखौ सेरखांबाय आं दायो फुदुंनोसै फुदुंनानै लोंनोसै आरोना स' नायलांबाय थादो नोंसोर लोगोफोर
दायो साहा लोंखांबाय लोगोफोर दायो जि सुहैनोसै आङो स' नोंथांमोना नायलांबाय था आंनि जि सुनायखौ स' आं स्टार्ट खालामसै जि सुनायखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना जोबजासिम नै जिया दा मुलसो जाना दं बेखिनि हिखौ सुगोन आं लोगोफोर खालामना लानोसै दैखौ ओमफ्राय दा स्राब होनानै सुनोसै आरोना नै लोगोफोर बेखिनियानोमोन जिया बे बिसना हि गांनै कम्बल हि गांनै इथिं फास्रा फालि बैथिंजाय दं आरोना आधा बेखिनियानोमोन आंनि जि सुनाया लोगोफोर हे लोगोफोर नै आङो दायो जिखौ सुखांनानै दायो आङो दुगैनानै लानोसै लोगोफोर खला लगायनांगौ नालाय दिनै समबारावबो जोंहा खला लगायो गाबोनबो लगायगोन मंगलबार गाबोन स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं दुगैना लाग्रोनि स' उनाव लोगो मोनफिनसिगोन नै लोगोफोर आङो दुगैनानै लाबाय खलाबो लगायखांबाय स' नै दुगैनानै मोजां मोनबाय आरोना स्रांनो स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ माबोरै नांखो स' मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो हायोबा शेयारबो खालामनानै हो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै स' बाय बाय फ्रेन्ड